आंना फुल जोबनि ओमफ्राय फुलब्रा फुलबाबो नाङा बे पलिसिखौ जोंनि ट्राइबेल माहारिनि आरो माखासे गोरों गोरानि दैदेननायाव फरेस्ट राइट्स एक्ट 2006 आव फरेस्ट राइट्स एक्ट FRA खौ ट्रेडिशनल डुवेलार्स एक्ट आव जाहाथे बे मिथिंगा बे दै सै सम्पति हाग्रा बंग्रानि बेंगिरिनि आखायावसो रैखाथि मोननो हादोंमोन किन्तु बिसोरनिफ्राय सेनानै लानायनिफ्रायनो रैखाथिया लासै लासै गैया जादों। दिनैहाय जोंनि गेजेराव हाग्रा बंग्राबो गैया जादों। बेखौ बुजिनानैनो गोदान आयेन दानानै फरेस्ट राइट्स एक्टबो जोंनि आखायाव होदों। किन्तु बे हिसाबै जोङो थागिबि हिसाबै जोंहा बे मोनथाय मोननांगौ फरेस्ट राइट्स एक्ट बेखौबो दिनै जोङो मोननो हानायनि दस्रा रायजोआव जाबोगासिनो दङ। आसामाव किन्तु होनायनि थागिबि मानसिफोरनो हाखौबो होनो नागिरा। बे हिसाबै दिनै जोङो बुजिदों बेनो जे जोंनि जे संबिधानाव इकुवेल राइट्स दङ, समान मोनथाय होननाय दङ, बेखौ दिनै जोङो रिभलिउसन जों सोमावसारनानैसो जों ज' खौसेथि जानानै गाबख'नानै बिख'नानै जोङो लानांसिगोन होननानै। बेनि थाखायनो दिनै जोंनि सोमावसारनाया जरदारनिफ्राय जरदार, गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानांगौ। दिनै जोङो फारि हिसाबै बयबो जोंनि थै थरथिंसेबाबो थै थरथिंसेजों जोङो सिगनेचार होनानै जोङो सरकारनाव साफायहरनो नागिरदों, जों गोसोखांहोफिननो नागिरदों नोंसोरनि समाया अबहाय थांखो? नोंसोर BJP सरकार हिसाबै नोंसोरनि स्ल'गाना मामोन? सबका साथ सबका विकास। जोंबो आवगायलांनो लुबैयो। मेनिफेस्ट'आव होदों जे जोङो फैयोबा सरकाराव जोङो बड'लेण्ड सोरजिनायनि खोथाखौ जोङो लाबोगोन होननानै। किन्तु बिथांमोना दिनै बावलांदों। नंखायनो जोङो सोमावसारफिननांगोन आरो बेनि उनाव जोङो गोख्रों सोमावसारनांगोन। होनो स्ट्राइक while the iron is hot, नङा होमबा? लहाया जेला गुदुं होनबासो जोङो जे आकार होनो नागिरदों सिखा दायोबा सिखा, माबाफोर दानोबा खदाल दानोबा खदाल, बेखौ जोङो दानो हायो होननानै। दिनैहाय 2019 आव लकसभा इलेक्सना फैगासिनो दङ। लकसभा